एटिएमनि माबामोन आरो गारिखौ बेंकआव माने फैसा थांनाय जाथाया जानाय माने ओरैहाय जादों माने मानसियाथ' अनाबर माने धरिल' खर' सानायखौ खोन्थाबाय थाखादों खोन्थानाया खिन्थु माने मानसिया माबोरै जादों बिनि आंनि हौवाया गारिसो सलायो ओरैनो माने बेंकनि एटिएम गारि सलायदोंमोन गुवाहाटियाव जोंबो गुवाहाटियावनो फेमिलि गासिबो थाहैदों थाहैनानै दिनै माने खर' सानायखौ लानानैनो न'खरनि संसारनि थाखाय इयो माने डिउटिखौ सुटि खालामाबालासिनो थांबाय थायो फार्मासिनिफ्राय टेब्लेट लाबोनानै जाफैयो एसे मोजां मोनो आरो फुंनि 9टा बाजियाव डिउटियाव थाङो हरनि 11टा मालाबा 10:30 ओरै जाबोयो जाबोनानै खर' सादों होननानै आरो टेब्लेट जानानै थायो दिनै इदि जायै जायैनो माने 4 माह माने इदि जादों आरो जाखांनायनि उनाव लास्टाव माने जोंथ' इफोरनि थाखाय माने भाबिनाय गैया बा भितराव इदि जादों होननानै सानफेराखै बा गावबो भाबिनानै लायाखै आंबो भाबिनानै लायाखै ओमफ्राय हठात माने इदिनो माने नारेंगियाव थांदों माने इदिनो आरो थांनायाव जों फेमिलियैनो थांदोंमोन थांनानै आरो मा जादों माने हटेलाव मोनसे हटेलाव माने मा होनोम र' जिलाफि जानो होननानै जबाय जिलाफि जानो होनना जनायाव आं मोननै गाव मोननै जाबाय फिसाजोआ रुटि जाबाय रुटि जाखांनायनि उनाव गासिबो जों फेमिलिया जाखांबाय जाखांनानै इ माने जाखांनायनि उनाव गसंनायाव होनबाय आं माने देहाखौनो बोरैबा मोनबाय मेगन थाइनैया नुवाखै आं बुथेजोब्बाय होनना बुंबाय बेनिफ्राय आं होनबाय हटेलनिफ्राय जगखौ लाबोनानै दै सारना लाबाय मेगनाव दै सारना ला होनना बुंबाय दै सारना लाबाय दै सारना लाबाबो मोजां जायाखै दानाथ' उपाय गैया जों माने न'खरैनो थांदो जेखन आं होनबाय होनबाथ' माबायाव फार्मासियाव प्रेसारखौनो नायजानि प्रेसारानो अभार जाबाय खोमा होननानै लाना थांबाय प्रेसारखौ ल' देखायबाय प्रेसारा ल' देखायनानै बिदिनो फार्मासिनिफ्राय मेडिसिन बिला लाबोबाय लाबोनानै 700 थाखा बिल जानानै लाना फैबाय इखालिनिफ्रायनो मानसिया माने बिसनानिफ्राय माने उथिनो हाया जाबाय आरो माने 10 दिनसो न'आवनो बिसनायाव गोलैनानै थाबाय थालायनानै ओमफ्राय दाना आंहाथ' उन्दै गथ'बो दंना इ समाव बिफा बेमार जानायाव मात्र 1 बोसोरल' जादोंमोन इयो 1 बोसोर जानायाव दा उन्दै गथ'खौ लानानै आं इखिबो खारथिंनो हाया जाबाय डाक्टारनाव लांबाय आङो फार्स्ट लांबाय माबायाव फार्स्टआव लांबाय आङो बावलायलाङोना माने बाथ्राफोरखौबो बेमारा फोरमायनाया माने एमआरआइ खालामनायाव माबा जाबाय माने ब्रेन टिउमार ओंखारदो होनबाय ब्रेन टिउमार ओंखारदोबाबो डाक्टराथ' आंनो माने हठात सिरियासके खोन्थायाना खुनु टेनसन खालामनाङा हामगोन मोजां लाइनाव फैगोन होननानै ब्रेन टिउमार जादों होननानै खोन्थाहरबाय इनि माने बेमारिखौ बांद्राय माने खस्थ' होनाङा होनबाय बेनिफ्राय इदि होनना बुंनानै जाबाय दा जों फैसा गैया नालाय फैसा गैयिनि प्रब्लेमाव जाहैबाय माने प्राइभेटके देखायनो हायाबालासिनो GMCH लाना थांबाय GMCH लाना थांनानै माने कि मानसिखौ GMCH जुदि एडमिट खालामनोबाबो हरथारै माने GMCनि डाक्टारा लोगो लोगो मानसिखौ नायनानै माने अपारेसन खालामा मा जाहैबाय जोङो जानुवारिनि 15 तारिखआव जों एडमिट खालामनानै डिसेम्बरनि 15 तारिखआव जोंखौ एडमिट खालामबाय जानुवारिनि 6 तारिखआवसो जोंखौ ट्रिटमेन्ट खालामबाय जों बेसे दिन हाबनानै थानांगौ जाहैदों ओमफ्राय आरो एडमिट खालामखांनानै अपारेसन खालामखांनानै बारा दिनबो लाखिया खोब लाखियोबा 7 दिन 8 दिन लाखिनानै मानसि हामाबाबो रिसार्च खालामनानै हरो इदिनो रिसार्च खालामना हरबाय हरनानै ओमफ्राय जानुवारियाव लाबोबाय मार्चआव थाबाय एप्रिलाव थाबाय मे मासाव आरो मानसिखौ थिखननांगौ जाहैफिनबाय मे मासाव थिखननानै दानाथ' इनो आरो सेम माने आं भाबिदो डक्टरा होनहरबाय माने कि हिनाव भितराव माने किसुमान बुस्थुखौबो होननो रोङा ना आङो माने कि डिफेक्ट जादों होनना बुंबाय भितराव इनाव डिफेक्ट जादों आरो खनसे अपारेसन नांबावगौ होनना बुंबाय बिदि होननायखाय आङो जितिया माने लाना थांफिनबाय लोगो लोगो माने एडमिट खालामनानै दोनखाबाय दोननानै लोगो लोगो दि माने सेकेन्ड अपारेसन खालामनांगौ इ गैया आरो माने GMCH सोदोब्ला GMCना ओरैहाय जायो माने कि नों GMCH सोदोंब्ला नोंनि खरसाजों जेसे हागौ नों खरसा खालामनानै जानाय लोंनाय बा हरथारै माबा मोनसे जायोबा मेडिसिन लायनानै निजिनि फैसाजोंनो माने नायनांगौ आरो लास्टावसो माबा मोनसे जुदि नोंहा हाइज' दङबा बा आयुष्मान दङबा गाबोन बायदि अपारेसन 2 दिननि बायदि माने कि फ्रि खालामना होयो खुनु माने अपसन गैया आरो माने कि डाइरेक्ट सोनाय लोगो लोगोनो फ्रि खालामना होआ इदिनो मथा मथि बहुत थाखा थांदों आङो माने फार्स्टआवबो आङो 1.5 माह थानांदों सेकेन्ड बारावबो 1.5 माह थानांदों
देरमा थाना जानाय लोंनायनि खोन्था दं आरो मेडिसिन बायनायनि खोन्था दं बहुत खरसा पाति थांदो खरसा पाति थांनायनि उनाव सेकेन्ड अपारेशन खालामखांनानै आं खनसेल' चेकआपआव लांनो हादो इनि थाखाय आं आरो चेकआप लांबावनांगौमोन चेकआपआव लांनोनो हायाखै आङो दिनैहालागै आं मानसिखौ 1.5 बोसोर जानानै दं आङो सिकित्सानि थाखाय एख' लामाखौनो लाफिननो हायाखै माने हायाबो थांबाय आधा बिगा दंमोन निजिनि नामाव इखौबो आं फाननानै गावखौनो सेकेन्डनि अपारेशनाव लानानै थांनांगौ जाहैदों दिनैहालागै एख' माने मोजां लामानि माबायावनो फैयाखै मानसिया रायजो राजानि हेफाजाब जेसे हागौ रायजो राजाया आंखौ हेफाजाब होदो बा नायहरदो बा अनहरदो इखौनो आं नागिरदों रायजो राजानि अनसुंथाइखौ इखौनो आङो माने नाहरबाय बा होनहरनाय जाबाय बा मा होनो खुलुमहरबाय इखौनो आङो नागिरहरदों आरो माने देहाखौ फाहामनो थाखाय मोजां फाहामथायाव माने जेसे हागौ एसे रायजो राजाया जुदि आंखौ सहाय खालामोबा आं मोजां फाहामथायाव आं लांगोन आरो माने मानसिखौ दा माने आङो निजिनि थाखा फैसा अभाबनि थाखाय आं मानसिखौ आङो गारनानै दोननांगौ जाहैदों आरो माने इनि थाखायनो आङो रायजो राजानिफ्राय आङो अनसुंथाइ नागिरदों आंनो रायजो राजाया हागौमानि एटिएमनि माबामोन आरो बेंकआव माने केस फैसा बोखांनाय लांबा गोजानावनो फार्स्टआव लांनांगोन ओरैनो खरसफोरखौ सोंनो बेसेसो माबोरै थाफानोबो मानसि नांबाय जाहोनो लांनाय मानसि